बरायबाय लोगोफोर नोंथांमोन साफ्रोमखौबो आंनि नैबे मोनसे गोदान भिडिअ आङो दिनै नोंथांमोननि थाखाय मोनसे गोदान भिडिअ आङो लाबोनो हास्थायदों लोगोफोर दिनैनि बे भिडिअआनो जागोन जोंहा मा होनना बुङो जोंहा दिनै बैसाग दाननि 1 तारिख आरो बे बैसाग दाननि बे 1 तारिखआवनो दिनै जोंनि बर' बेप्टिस्ट कनभेन्सनाबो बेखौ माखासे बोसोरनि सिगां जि बैसागोखौ बर'नि मोनसे फेस्टिभेल फोरबो हिसाबै मानिनांगौ होननानै बेखौ बिथोन हरनाय बायदियै दिनै जोंनि गलमा मण्डलियाबो दिनै बैसाग दाननि 1 अक्ट'खौ जोंहा सिजोन बरायनाय हाबाफारि हिसाबै जोङो बेखौ जोंनि गलमा मण्डलियावबो बे हाबाफारिखौ लानाय जादों बिनिनो जोंहा दिनै सिङाव गाजा गोमजा इसोरनि खाथियाव नैबे बैसाग दाननि जे 1 तारिख बे अक्ट'जों लोब्बा लाखिनानै जोंहा नैबे फैबाय थानाय जि 2024 मायथाइनि जि बोथोर बरायनाय हाबाफारि बेखौ लानाय जादों आरो बेखौ आङो नोंथांमोननो गुवारै दिन्थिलांगोन जोंनि बर' बेप्टिस्ट कनभेन्सननि जि मण्डलिफोरा जोंहा नैबे बोथोर बरायनाय आरो बे बैसागो फोरबोखौ माबायदि सेलेब्रेट खालामनाय जायो बेखौ नोंथांमोना नायलांदो आरोना जे आङो दिन्थिलांगोन नोंथांमोननो लोगोसे आङो दायो सिङाव हाबलांनोसै जोंहा सिङाव बिदिनो हाबाफारिया जाबाय थादों नै उन्दै उन्दै गथ'फ्रा बिराद रंजादों गेलेदों जोंनि नुथायखौ आं एसे दिन्थिलांगोन आरोना लोगोफोरखौ मिथिजा मेडामा बयबो लोगोसे गसंनाय साफ्रोम गासैबो गिरिफ्राबो दिनै गोजोनै शान्ति प्रभु जोंनि जिउ खांनायाव जों जेबो खैफोद आफोद जाया जों नोंखौ खुलुमनो जेबो हेंथाजों जाया बेखायनो जिखुनु एमपि इलेक्सन फैबाय थादों बे एमपि इलेक्सनाव प्रभु भारताव थानाय नोगोरारिफ्रा जि सरकारा गणतन्त्रनि जि संबिजितखौ मान मर्यादा होगोन सेकुलारिज्मखौ मान मर्यादा होगोन बेबायदि उपयुक्त व्यक्ति बे उपयुक्त व्यक्तिनि हान्जाखौ जों प्रभु भट होनायनि गेजेरजों देखायनो थाखाय गोसो खाफानो हागोन डिसिसन लानो हागोन बेबायदि आत्मानि गेजेराव थानो भारतनि नोगोरारिफोरखौ आफानो गियान होदो साहस होदो मोजां सानना थानो बुद्धि होदो जि नोंनि अननाय
आंनि गोसो गोरबोनिफ्राय आरो जोंनि न'खर आरो परियालनिफ्राय रंजालि बैसागुनि मुङै गोजोन हामलायनायखौ बावहरनाय थाबाय। नोंथांमोनजों रंजाफानोथ' खोब गोसोमोन, अब्लाबो देहाया खोब बेबायदि मोजां नङा। दासो फुंनि समाव मुलि जाना फैनायखाय माने देहाया माने सापर्ट खालामा बेबायदि जादों आरो बे आंनाबो जानो हागौ बे बोथोरनिनो बेराम, बोथोरनिनो जायखि जादोला आं माने गुबुनफोरखौ आं हाया होननानैहाय बेबायदि आं मुलि होबाय थानो गोसो जायाखिसै। जि डक्टरफोरा रिसार्च खालामनानै मोननाय बेफोर बाथ्राफोरखौ बेस खालामनानैसो आं नोंथांमोनजों शेयार खालामनाय जादों। आरो जों बर' हिसाबैहाय जों बे ख्रिस्ट'खौ मोननाय बेस्रांनि फिसा हिसाबै इसोरनि गाहाम बाथ्रानि गेजेराव बे बोथोरनि सोमोन्दै आरो बे बैसागुनि सोमोन्दै माथो दङ, जोङो माबायदि सोलिबांथिनि गेजेरजों बेफोरबायदि फोरबोफोरखौ फालिनाया गोनांथि, बेनि फंनैसो बाथ्रा आं नोंथांमोनजों शेयार खालामगोन। आरो बेनि सिगाङावनो आङो बे गोथां इसोरनियाव आर'ज खालामनि जों बर'फोर बुंलायगोन। नुबोफेराखै न'आवहाय, अब्लाबो जोङो नुयो, खोनायो आरो जोङो लेखाफोराव फरायबोनानैबो जोङो मोनबोबाय थादों आरो दै। जों जेब्ला बैसागो होननानै बुङो, मोनसे खोथाखौ सेथियावनो गोसोआव फैयो बारदै सिख्लानि बाथ्रा। जि बार दै सिख्ला, बार आरो दै लोगो नांनानैहा सिमब्रे सिमब्रा ना महर मोखां लानानै माने बिसोरो बेबायदि बार फैयो। आरो जानो हागौ साननैसोनि सिगां थांनाय रबिबारावबो बेबायदिनो जों जिरायबाय थानाय समाव फैदोंमोन। आरो बे सा ओनसोलावहाय गोबां न'फ्रा बायदों आरो दै, जोंनि ओनसोलावबो बेबायदिनो गसाइगाव, बिथिंहाय जनाय गोबां ओनसोलफोरावहाय बेबायदि न' बांफ्रा बायनायखौ जोङो खोनादों। आरो जोङो बेखौ बुङो बरदै सिला बा बारदै सिख्ला होनना बुङो। जों सेथियावनो बे बाथ्राखौ जों गोसोआव फैयो। नैथियाव जोङो मोनसे बाथ्रा जों गोसोआव फैयो, जेब्ला जोङो बैसागो होननानै बुङो, जोङो बे बिलाइफ्रा गासैबो गोजाम बिलाइफ्रा सिरिनानै बिफांफ्रा मा जायो, जोंहा गोदान बिलाइफोरजों खिलियो। गोदान गोदान बिलाइफोर बिसोरो मा मोनो, जिबन मोनो आरो अखा फैयो ना, बेबायदि मोनसे जोंहा गोसोआव सेथियावनो फैयो। आरो जेब्ला नोंथांमोना रेभारेन्ड सिडनी एन्डेला लिरनाय जितु दि कसारिस बे लेखाखौ नोंथांमोना जेब्ला फरायगोन, बेयो 1911आवहाय ओंखारदोंमोन। बे रेभारेन्ड सिडनी एन्डेला जितु बुंनाय जितु बाथ्रा, बे लिरना गालांनाय बेनि कटेसन आं लाबोदोंमोन। आरो बेयो बुंदों आरो जे जिहेतु बे जोंनि बे सा सानजा ओनसोलाव थानाय जि बर'फोर, बे बर'फोरा जानुवारि आरो एप्रिल दानावहाय बिसोरो मा खालामोमोन, फोरबो खुङोमोन। आरो बिनिनो बे बैसागोखौबो खुंनायनि बिखय बिथाङा उल्लेख खालामदों गावनि बे लेखायाव। बिथाङा बेखौ बुंदों जे बैसागो माने हार्भेस्ट होम, बेबायदि होनना बुंदों आरो बिथाङा। माने आबाद बुथुमनानैहाय जेनेबा न'आव दोनथुमबाय नालाय, आरोबाव जोङो मा खालामनांगोन, जोङो आबाद मावनो आरो ओंखारफिननांसिगोन। दा बेनिखायनो दिनै बे दिनावलायनो गोदो जेब्ला बिथाङा लिरदों, सेंग्रा सिख्लाफोरा बा जोंनि बर'फोरा मा खालामोमोन होनना बुंदों जे एकदम जयफुल, माने रंजा खुसियै मेरि मेकिं ना, बेबायदि बिराद रंजानानै रंजा खुसियै बिसोर जितु हार्ड वर्क। दाथ' जोंहा गथ'फोरा मिथिनाय नङा, बैसाग जेठ आसार सावन भाद्र ना, आसिन कातिक, जोङो जे बैसागो ना, बे मोनसे मा होनना बुङो सिजन ना, सिजन बियो बोसोर। जोङो आसामिस आरो बेंगलिनि बोसोर होनना बुंबाय, खिन्थु जों जिहेतु इंराजिखौनो जोङो जिहेतु बोसोर हिसाबै जोङो लायोब्ला जोंनि थाखाय दिनैनि दिनाव जों बोथोर गोदान बरायनाय, बोथोरजों रिलेटेड बियो बे फोरबोआ, बोथोरजों रिलेटेड जे सिजनेल। जों जिहेतु दायो हार्भेस्ट खालामनायनि जोङो ओंखारलांसिगोन, जोङो हालेवनो ओंखारलांसिगोन, जोंनि खामानि दामानिखौ जोङो आरोबाव रिनिउ जों खालामगोन, गोदानै जोङो मावफाफिनसिगोन गोदान गोसो लानानै। दा बेनिखायनो बयबो सेंग्रा सिख्लाफ्रा मा खालामोमोन, रंजायोमोन होनना बुंदों आरो गामि नाङैनो। बे जेब्ला जोङो सिडनी एन्डेलनि लिरनाय दि कसारिस, बेयाव जों जेब्ला फरायगोन, पेज नाम्बार 22आवनो दं गान बियो दै, बेखौ नोंथांमोन नागिरब्ला नुगोन। बेनि उनावहा बे बैसागुनि जोङो देवल जानाय, देवल गामि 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 देवल जायो, मेला जायो। आरो आं जेनेबा बे कबिरालि बिथिंहा जोंहा मिलना मिथिगोन आरो मिलनाबो जोंनि गामि खाथिफोरथिं मोनफ्रोमबो गामिफ्रावहा देवल जायो। दायो मा होनना बुङो, बेयावहाय जोंहा हाबि गामि गोदान जादों बिसिनियाबो देवल जायो। आरो
देवर जाथिखौ बिसोरो बेयावहाय मा खालामो देवर मानेथ' मोनसे मेला मार्केट माने बुंगोन आन्दायलाङा जोंनि गाननाय जोमनाय जोंनि हारिमु जोंनि रंजानाय जोंनि मोसानाय ना बिनि गेजेरजों जोंबो जाहाथे बे गोथां इसोरखौ जोङो मा खालामनो हायो जोङो सिबिनो हागोन जोङो बेखौ हामबाय होननो जोङो लोगोसेयै जोङो खाबु मोनगोन बेलेग समायाव जोङो बायदिसिना गानगोन जोमगोन खिन्थु जों अन्तत बे बैसागोनि दिनाव जोङो बर'नि कालसारखौ गाननानै बर' हिसाबै जोङो बे इसोरखौ गोथां इसोरखौ सिबिनायनि जोङो मा मोनगोन खाबुखौ जोङो मोनदों आरो नोंथांमोनजों आं बे मोननैसो बिसयखौ आङो सावरायनो इच्सा खालामदों जोङो बे मोसानायनि बिथिङावबो जोङो नुयो हुसुरि बेखौहाय कसारिनि हा सारनायनिफ्राय लानाय जादों आरो डिमासा कसारिनि लेंगुवेज आरो फार्स्टआवथ' असमिया भाषाथ' हुसुरि बिहु বুলি কয় हुसुरि बिहु दै माने बेयावहाय मा खालामनाय जायो गामिनि देरसिनफ्रा गामिनि देरसिनफ्रा बयोज्येष्ठ लोकসকলে কি কৰে প্ৰথম অৱস্থাত নামঘৰত তেওঁলোকে একত্ৰিত হ'ব তাৰপিছত ঘৰে ঘৰে গাঁৱে গাঁৱে তেওঁলোকে ঘূৰে আৰু ইয়াত এটা মই লিটাৰেলি এটা বেজ এটা পাইছোঁ তাত হু মানে হা এইটো বোলে ডিমাচা কছাৰীবিলাকৰ ভাষা সৰ মানে বোলে মুভ অন দি লেণ্ড মানে মাটিৰ ওপৰত তেওঁলোকে ঘূৰি ঘূৰি নাচে না हुसुरि मानसिफ्रा राउन्ड जानानैहा ना बेबिदि होननानैहा जोङो मोनथिदों आरो मोनसे जोङो दायो मडार्न जुगावहाय जोङो बेखौ नुदों जे मुकुलि बिहु जिखुनु थासारियावनो जा मा जायो गेवलां बैसागो होनना बुङो आरो गासैबो बिथिङाव गेवलां बैसागोआ बांसिन इम्परटेन्सखौ मोनदों दायो मुकुलि बिहु होननानैहा बेयावथ' मुकुलि बिहु हिसाबै जोङो सेंग्रा सिख्ला आनमेरिड যিসকলে মানে বিবাহ নোহোৱা ডেকা গাভৰুসকলে তেওঁলোকে অংশগ্ৰহণ কৰে এইটো হৈছে মুকলি বিহু বুলি কয় তাৰমানে ইয়াত আমি দেখিছোঁ বিহুৰ ক্ষেত্ৰত যে মানে বয়স ভগাই লৈ তেওঁলোকে কি কৰে ফূৰ্তি কৰে बयकटो भगाइलो बैसोखौ राननानैबो बिसोरा मा दङ थाखो राननानैबो गावबा गाव बेबायदि रंजानायनि मोनसे बाहागोखौ जोङो बे बिहुनि गेजेरजों नुदों जें बिहु होनना बुङो बेबो अनलि फर उइमेन बियो आरो बेथ' आरो बै बबेबा बिफां सिङाव ना जोंनिथिं खोब बारा फेमिलि माने पपुलार नङा बियो जें बिहुआ बे आपार आसामफोरावहाय दुब्लि जिङाव दैमा जिङावहाय बिफां सिङाव ना आरो मिसिंफोरा बेखौ बांसिन खालामो खोमा आरो दै जें बिहु होननानै बुङो आरो दा बेनिखायनो बेबायदि बायदिसिना बिसोरो मा खालामो बिसयफोरनि गेजेरजों आयदाफोरनि गेजेरजों बिसोरो बे बिहुखौ खुङो खिन्थु जोंहा दिनै गुबुन गुबुन बेबायदि बाहागो राननाय नङा जों एज ए ख्रिस्टियान एज ए गलमा बाप्टिस्ट हिसाबै जोङो जोंनि मा होनना बुंगोन बिउटिफुल समायना रमायना बे हारिमुनि गेजेरजों एनथाब दङ बेनिफ्राय नै बेयाव मैगं गोथां अनेक मैगं दङ आरोना गोखा गोदै मिक्स लगाय गथाय आरोना जोंहा सार्भिसा जोब्बाय नालाय दायो फैसिगोन जानो थाखाय बिथांमोनानो जाबाय जोंनि गलमा मण्डलिनि सोद्रोमाफोर सोर खुलुमग्रा नुबाय दानो माने जोंबो नैबे बोथोर बरायनाय जि हाबाफारि बेखौ गाजा गोमजायै खुंलांबाय आरोना दिनैनि दिनाव ओमफ्राय दायो जोंहा नै जोंनि आइजोफोरखौ नुदों जोंहा बैसागो मोसाखावरि बायदि नुजोबदों आरोना गासिबो मोनहायाखै नै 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 লাজ কৰিব নালাগে দেই খাব ন নিজে নিজে লৈ খাব ন जोंनि गलमा मण्डलियाबो थारमाने फिसा नंला थारमाने गोबां सोद्रोमाफोर दङ आरोना नुबाय दानो एसेनो आरो गोबां दंबावो सफैबावाखै आरो माखासे गोबाङा आरो एंगार हायै जाउनाव माखासेफोरा दिनैनि बे सानाव आरो बाहागो लाफैनो हायाखै दे लोगोफोर अब्ला नायलांबाय था